खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 31 आगस्त सनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। साननायफोरा मोनसेबो जाफुंनाय नङा, गासैबो खामानियावनो हेंथा फैनो हागौ। बृष राशि। माबा मोनसे मुवा मोननो हागौ, गोसोखौ जोबोरैनो रंजाखांनाय मोनगोन। मिथुन राशि। सानै हयै हाबा मावनाया गाहाम जागोन, खैफोदाव गोग्लैनो हागौ। कर्कट राशि। गावनि आंगोजों सोमोन्दोआ गोरा जागोन, अनलायना रंजा खुसियैनो थानो हागोन। सिंह राशि। गावनि गोरोन्थियावनो माबा मोनसे खहा जानो हागौ, असान्थिजोंनो साना बारलांगोन। कन्या राशि। नखरनि जेंनाफोरा जोबस्रांनो हागौ, सुख सान्थिजोंनो साना बारलांगोन। तुला राशि। थांखि लानायाव उथ्रिसार जानो हागौ, गोजौ फारसे जौगालांगोन। वृश्चिक राशि। रांखावरि गैयैयावनो गोबां जार्लायाव गोग्लैनो हागौ, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। धनु राशि। सिगांनि जाथायफोरखौ लाना गोसोखौ गाज्रि मोनबाय थागोन, उन दाहाजोंनो साना बारलांगोन। मकर राशि। मोनहासयै सिमांखौबो मोननो लुबैगोन, गोदान मिजिं लाना हास्थायबाय थागोन। कुम्भ राशि। माबा मोनसे खामानियाव जाफुंसार जानो हागौ, बयनिबो अनसायनाय मोनगोन। मीन राशि। गोजान लामा हान्थियैयानो मोजां, खैफोद गोनां सान जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय। नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं, अब्ला नोंथाङा रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै 1 नं बामोनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।